खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय। नोंथांमोना दिनै फेसबुकआव खामानि मावदों, नोंथांमोना दिनै फेसबुकनिफ्राय फैसा मोनजागोन ना मोनजाया, फैसा होगोन ना होला फेसबुकआ एक्चुअलि बेखौ सिन्था खालामदोंना खालामाखै? दिनै जोंखौ फेसबुकआ गेलेदोंसो नामा? फेसबुकआ जोंनो दिनै इसे गाबोन इसे होनानै जोंखौ ओरैनो गेलेनो सेस्था खालामदों नामा? गोबां साननांगौ बायध' जानानै फैबाय, मानोना फेसबुकआव जोंहा गोबां भिउ थाङो। आंनि भिउफोरखौ नाय नोंसोरो, स्क्रिनाव नुगोन नोंसोरो गोबां भिउ थांदों, नाथाय आर्निंआ गैया। मानो? जाहोना मा? जोंहा गोबां साननांगौ दङ। दा जोंनि गोबाङा फेसबुकआव बुंनो थाङोब्ला दिनै बरनामल'सो लानो फैदों। बरनाम लादों, भिडिअ होदों, समाजखौ गुबुंले खालामदों, नाथाय बेयाव थाइसेबो आर्निं मोनजायाखै। सोरबा अननानै हरनाय हाथरखिफोरजों मोनदों, जादों। सोरबाया हाथरखिफोर मोननानै मासावनो 40-50 हाजार मोनदों। नाथाय जोंनो फेसबुकआ गमामायै फैसा होगोन ना होलिया? फेसबुकआ जोंनो जोंनि खस्थ'नि फिथाइखौ जोंनो होगोन ना होलिया? गोबां साननो गोनां बाथ्रा। दिनै सोरबाया फेसबुकआव एकाउन्ट होनायखौ मिस्टेक खालामनानै लादों। बेखौ फाहामफिननायाव जाया मावग्रा, जाया बानायग्रा, बेबो खस्थ' मोनदों। जाया बानायहोदों बिनिफ्राय लायाबाबो जाया, मानोना समखौ ओरैनो होनो हाया। आरो बानायोब्लाबो इसे एनैजों बानायनो हाया, मानोना खस्थ'आ गोबां दङ। अब्ला मा खालामगोन दा जों नेगोन ना नेया? नेनो हागोन ना हाया? फेसबुकआ बेसेबांबा गोबाव जाबाय, थांनाय डिसेम्बरावनो मानसिफोरनो कन्टेन्ट मनेटाइजेसन हरदोंमोन। नभेम्बर डिसेम्बर बिनि गेजेराव हरदोंमोन, नाथाय दिनैसिम रावनोबो फेसबुकआ कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ आरोबाव रिपिटेडलि हराखै। अब्ला जों साननो हायो जे फेसबुकनिफ्राय जोङो नेबावनांगोन। फेसबुकआ जोंनो निस्सय पेमेन्टखौ खालामगोन बा फैसाखौ होगोन। नाथाय जों नेनांगोन, धैर्य हमनांगोन। कन्टिनिउवासलि जोङो आपल'ड खालामनांगोन। दिनैबो गोबाङा फैसा मोनजादों, जायफोरहा लाख मिलियन्स भिउ थाङो, बिसोरो कन्टिनिउवासलि पेमेन्ट मोनदों। नाथाय जों इसे एनै थाङो, जोंहा 1000, 2000 बेबायदि भिउ थाङो, अब्ला जों बबेनिफ्राय फैसा मोननो? जों मोननाय नङा 1000, 2000 मोननाय भिउ थांनायफोरा। बेनिखाय जोंनि रिचखौ जेसेबां हायो जों बारायनांगोन। नाथाय गाज्रि भाबै नङा दै, गाज्रि भाबै नङा। खान्दा खान्दा गाननायजों, नुजाहां गाननायजों भिउ लाबोनो दा नाजा। नङाब्ला नोंहा ओरैनो बदनामल' जागोन, जुदि नोङो फैसा मोनजायाब्ला। दिनै जोंहा फेसबुकआव बेबायदि देखायनानै फेमास जाबा मालाय मा जानो? जोंनि फेमास जानाया दिनैनिखौ नाङा। जोंनि जिबना जोबना थांनायनि उनावहाय जों जेराव फेमास जाहैगोन, जि थांखिखौ होसोदों बे थांखियावसो जोङो फेमास जाहैनांगोन। बेनिखाय जायफोरा फेसबुकआव खामानि मावगासिनो दङ, मावबाय था। निस्सय फेसबुकआ जोंनो पेमेन्ट खालामगोन। जायफोरा दिनै फेसबुकआव बिदि पेमेन्ट मोनदों होननानै देखायलाबायदों, बेफोर गासिबो फेक जानो हागौ, नंखाय जानो हागौ। मानोना फेसबुक टिमजों आं गोबांबार रायज्लायहरबाय बिनि बिसयावनो। आरो गोबांबार आंनो फेसबुकआ बुंहरबाय जे जोंहा एड्स रिभिनिउआ खम जादों, स्पन्सारफोरा खम जादों, आरो लोगोसेनो क्रिएटरफोरा बांदों, कम्पिटिसना बारा जादों, एलगरिदमा सोलायदों, जायनि जाहोनाव फेसबुकआ दिनै जोंनो पेमेन्ट होआखै। स' गाइस, धैर्य हम, मानोना धैर्यनि फिथाइया बा खस्थ'नि फिथाइया जोबोद गोदै जायो। बाय बाय।